ST seat bumungule ST ni bata bot basagane thi khaijak phana o jaga kungkolok roman kupulung kok जों सिनि कृष्णपुर जेमन जों सिनि बुकंबारा 38% सि जों बमंगले कृष्णपुर एसटी नि बाता अरो वानजिबि बुत बासाय मिया थुरुकसा बासाय मिया कंथाय बारा सिमिस बासागै मागो फियाबा जों सर जागा खम इगा बहाय जागा रगो जोंनो गोबां कुक खायगै मारनाय जोंनो गोबां कुक 70% नि उपर जोंनो मेजॉरिटी खायगै जे जागा एसटी कन्स्टिट्यूशन दङ जागा जत्तो सिनि कंथाय बारा मन गोबां कुक के जोंनि कन्स्टिट्यूशनाव बेबायसा सोनाजाक फैनाय यस वाना जानाय खोरै हिसाबानो वाना जानाय खोरै गोबां मानसिनि फाननि बागैबो जों कक सालायखा गुबाग्रा कक सावो जोंनि एमपि नगरनि कक स्पेशल भाबे बसावो ओ जागा बेलायखनो दुर्गम एरिया डिप्राइभ एरिया हानि बागै एमपि नगर आलादा भाबे माने पेकेज रंगानि बागैबो आनो सागोबो तमा प्रोजेक्ट कट स्रांबाय आनो रिफाइदे बस इउ कक न कसारनाय सेंट्रल गभर्नमेंट थानि गसानाय आलादा भाबे पेकेज सिम पय फैमानाय आसा फायदो महाराजाबो कक रबो आनो माने गोबां मोसं डेभलपमेन्ट मोननाय जोंनि त्रिपुरा सारावनो जों साख्रि बाख्रिबो रय माने भबिष्यत जोंनि हा जोंनि लैंड राइट्स नि पावर माखांखे जों ओ जागा जोंनि हा न जों टेके बनबो फालिया ओ हा रावनो जों रखाबो खायना रों मोननाय हायफानो तुलुक सिनि जे ग्रेटर त्रिपुरानि मुभमेन्ट जे आन्दोलन दंमानि आ आन्दोलन जों जारि खायगैनि तुलुक थांनाय जे माया सांजराखै